ওয়ার্কিং প্রেসিডেন্ট সিপাহি জেলা কাকড়াছড়া পলিটিক্যাল ডিস্ট্রিক্ট প্রেসিডেন্ট তাই ওরা আসুক যাক आणि आम्हाला समान पाहिजे समान तर तिने पांढरे असं पान प्रेसिडेंट बिनि आंखौ बि साग्रा बिदि सावानो जों ज'नो साइमानो डिप्रेसाराव 19 दफा होनदों जेसेबां होनदों जों दाबो बबा गानि लगे हिमै थांजा जों थांजा फुलुगुरि कासों थांजा दाबनो होन बियाबा जों नुगै दङ जिनो थांजानो सबायना बागै गोबां बर'फोर बिया बमराहाय गथ'हाय मानो दंबायो 12 तारिखआव जे आस्थापन दं माने आपना शुरू ट्रेलार 2023 আসল সিনেমা নয় নিয়ে মহারাজ বসাকা পিকচার अभी बाकी है কত জানে কত চাল 2023 ত্রিপুরা মথা নেতৃত্ব নয় এবার যিনি আসল যে ডিমান্ড গ্রেটার ত্রিপুরা লেভেল गामि गामि बाजार बाजार आमचे जों पिरना बागै जों हर होनथों साल होनथों जों दैनिक बिलाइ दं दाउते बुकसं जों मा बुजिनाय 70 बोसोरावनो नेशनेल पार्टीर बुनि पसंनि पार्टीर जिन ত্রিপুরা जेबो टुकरा टुकरा खाय थंगा बियाबाता बुबाग्रा नेतृत्व जों दाबो थांजा जों युनाइटेड आपनो नगै बुनि पसंनि बर' साइमानजा 2023 ত্রিপুরা मदासारा नका पार्टी खायनिया बियाबा अ नुकाना दुबिरना बागै तकतायाव षড়যন্ত্র दाखुते बुकसं आं तिनिखौ फैसा नुदोंमानो सेमानो जिनि खरचे एमपि सामा दङ जोङो नय खोनागोना 0+0 को खोनागोना बियाबा आं सावमियानि परे त्रिपुरा राज्योआव 0+0 आसाम मिया जोंखौ बीजेपी बो 0 टीपीएफ बो 0 बंगलगिते बो 0 दङ आबो आईपीएफ तिर बता 3-0 मिलायो जोङो दिनै थांजा सबायना बागै जिनि कितन होय दङ बिया पुइतो दङ जिनि बुबाग्रा नेतृत्वआव जों थांजा जीवन बायला जिनि थांजा सबाय मांला जों ত্রিপুরা जे 19 दफा थांजा बियाबा 0 बीजेपी बो 0 पाताल कन्या बो 0 आईपीएफ बो 0 पर 3-0 मिलो फला जिनि बुबाग्रा थांजा सबाय मांला दाखुते बुकसं जिनि ত্রিপুরা बुजिजा जिनि ত্রিপুরা 2022 ত্রিপুরা बियाबा आं प्रग्राम जोङो ताबो मोजां बुजियाखौ ताबो जिनि ত্রিপুরা मोजां बिरुद्धे जिनि बुबाग्रा बिरुद्धे जेन तलायरा जोंना बुजनाय जिनि ত্রিপুরা मोजां बुनो बुबै तगै नक सजाव जों राजनीति खायनो फाय दाखुते बुकसं जिनि बुबाग्रा साव बर्णमा हामजानाय जों टिपा जों हामजानाय जों जिनि जबा मा खायनाय गेटा टिपालेन जों तामुगन मानाय जों थांजागोन जों मानाय बियाबा जों बुजिथाय दङ महाराष्ट्र लास्ट फाइट बय होनो एमएलए ना बागै मिनिस्टार ना बागै लास्ट फाइट होनो बियाबा जे बुजिनाय बर' बुजिनाय जे बर' बुजिया जों नरमा बुजनाय 2026 जेबो डेलिमिटेसन जानो जों दाबो जे हिसाब खुलासा माने दङ पजिलासि माना दङला दाखते बुकसं आबागासि बुबाग्रा नेतृत्व जों बुजमा दंनाय सिनि बुबाग्रा जों थौना फैया सिनि बुबाग्रा जिम थानि रांसेगि जानानै सिनि जागा सम्पति सेरना फैया बिनिसे बसा बाया नंबाया जिन ত্রিপুরা बथामुरा खालामनो जिन ত্রিপুরা जे आसि पो थुंजाय दंमाने हामुरा खालामनाबो जों हिमा दङ जोंबो बुहुमदां हरदो जों हिमा दङ जों सेक्रिफाइस बानाय दाखते बुकसं सेक्रिफाइस नि बिसिमथिनो जों जिनि गेटा टिपाले जों मानाय जा सेक्रिफाइस मा खालामना तते 8 থেকে 10 मास दङ जों थांजा मा दंनाय जों थांजा जिनि मान जों पुरा खायनाय मिया साव ত্রিপুরা मता चिकुनसा दंखौ आ चिकुनसा दंनो किरिजा खैनो दङ 3-0 मिलायजा अब्ला सबाय जामानो होनै याबा जों पुजो दङ जि ত্রিপুরা थांजा जिनि महाराष्ट्र बिनते पुजो फाइदों ओ राजानो ओ मतायनो जीवन के सबाय माया मतानि बिनते फाइपना केव जय खायमिया जिनि बुबाग्रानो जिनि मताय जिनि बुबाग्रा जे ত্রিপুরা थिना जों आथिगे जों बुबाग्रा लगे माहिनि दाखते बुकसं पाइके बक सानामो जों बिसि कक सालायमान जों हाजार फायलायका याव दाबो सामं खायना जरा जों जिनि सामं तामंनाय जों बरमा बुजनाय जों बरनि जों बुखा मा पायनाय गोबां बर' गोबां पार्टी राजनीतिगानो फायनाय बहाय बयराय फियाबा जिनि बुबाग्रा सिमिन दङ जिनि राजा सिमिन दङ जिनि मताय समान जिनि बुबाग्रा दङ जों कुनु वराना करे कुनु किना करे 2023 जों साइजों बाजानाय साइजों बाजाव जों रेकर्ड टाइम मोननाय जों नेशनेल पार्टी नांगिया जों ত্রিপুরা थांजा जाके जों जय खायमांगो जों फुलुगोनाय जों 30 थाखा पजिशन जों सिट बाजानाय जों आरो जय खायनाय नर थांजा मा दंनाय जों थांजा
जाने जों सावनाङै मा हिमनाय जों नेशनेल पार्टी बा एलएनजिया जों त्रिपुरा मदासिम साइजों जं जं बाजावै जों पार भट सोबाय जों 2023 जों एसेम्बली थाङै गेटा त्रिपुरानि कल जों एसेम्बली थाङै जों खाला पुसायनाय जों आइपिएफ टिम एमएलए रावखाया आइपिएफ टिम मिनिस्टार रावखाया गामि गामि खुमलुं तिरखंलायगा दंफां तिरखंलायगा एसेम्बली जाबो थुजा एसेम्बली थाङै त्रिपुरानि टिके साथारिया Oh, tayo po sa tayo second di ko ko sa liyaw. Ako tayo po so. Nor bom di kita to ino ka. Diba di promote hari JML thanay. Je minister thanay. Nor je pormasi bari no hanay. Sung kata di prolini ko. Assembly thanay sung je pula kiriya ta ko so. Sung khagla buoy. Table buoy sung sine diwan. Kata di prolini ko sung kolam bisa nay. Oh, pujo kay nor bisa to ne. Sung thansa manay. Thansa jini joy kay nay. Bumar kay lokten di promote hamay.